Ebe digliti bilai, ebe digliti bilai. Aro, ebe raidung. Ebe raidung bilai. Oh. Ebe khatri bibar. Khatri ber bunanggo. Oh. Aro be maba hagra nu beko. Empro pathapnai. Bang bathapnaयनो. लावजा फान्थावजा बोथोर बोथोर बारिजा लावजा फान्थावजा बोथोर बोथोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय दिनै जाबाय मोसौ बैसागु गिबियावनो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो हेपि बैसागु दिनै मोसौ बैसागुखायनो एसे मोसौ दागायनो थाखाय रेडि खालामगासिनो दङ बेवहाय मोसौ दागायनो थाखाय मा मा नांगौ गासैखौबो रेडि खालामना दोनखादों बेवहाय आफाया लाव फान्थाव आरो फासला खिथाखौ रेडि खालामगासिनो दङ फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गोबोरखिखौनो खारायो दुखुन गोबोरखि खारा लाबानो दागायो लायो musuhबो मानिबा फिस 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 दानिया मोसौ दागायनो थाखाय रेडि जाबाय लोगोफोर मा मा लादो बेवहाय फासला खिथा बेवहाय लाव फान्थाव आरो बेयो मा मा बिलाइ जाखो आं बेनि मुंखौ मिन्थिया रायदों बिलाइ आरो मा मा बिलाइ दं ebe digliti bilai, ebe digliti bilai. आरो एबे रायदों Ebe raidung bilai. औ Ebe khatri bibar. खाथ्रि बर बुनांगौ Oh. Aro be maba hagra nu beko. Empro pathapnai. bang bathapनायनो बागरबायनो आबै आबौ नामफोरखौ माखासेनि थुदो दानिया Ebe fasala kita. उम Aro binira dong biya law. Faन्थाव. Laijilai. जाबाय दानिया मोसौखौ दागायसिगोन बिथिं गलि दङ फै मोसौआबो मानैल' लोगोफोर पिलु आरो बिटु बिमानि मुङा पिलु आरो फिसानिया बिटु तुगो लावजा फान्थाव जा बुंदै लासिबे आ बिटुआ जाना मैना दौ दे बुं लावजा खबरदरे दे बुं आं लाजियो आरे बुङा आं रोजाबनो रोङा आ गिना दौ मुखुआ पिलुआ लावजा फान्थावजा बोथोर बोथोर बारिजा लावजा फान्थावजा बोथोर बोथोर बारिजा बुसुर बुसुर एर हानजा हानजा गिनाखौ खारो 나 홍매 ngam tadi ko sang आरो गासै टिभिनाव लाव 때 bung lau ra phan thau ra lau ra phan thau ra busur er hanja ra bima kai de bai di ta ra na bifa bolot padi ja mote bima kai de bai di ta ra bifa bolot padi ja mabe Sona subur ontau lagani. Oh, Niko, matam ni mengabu Niko, bimanya Miko, pisapunya Niko. Oh Niko, sunu nang bola bunghuban jabai, lano hina hagun. Sona, hah? Sikari thar bimya bu sikari. Sebut sikari enjol humna yu. Miko. Tunggu jong pari au faibai. Dini to kuka gukui jane din nala bini hene se kuka gukui khana takai faibai. Nasibni munna.
जेसेबां मोनो बेखौनो खानोसै ओमफ्राय एवना जानोसै मा खानो फैदो Kakak Kufi. लाफा सायख' सायख' बुं बेखौ लाफा सायख'निफ्राय जागायनोसै Ang hansui. सासेया Nih angku. नै Ang hansui. लाफा सायख'निफ्राय जागायनोसै नामा हालिसुइ सनानि बाल्थिं लाग्रा जा दे जोंनिथिं रायलायनाया बेलेग बेलेग नालाय बुंनायाव एसे असुबिदा जायो थेवबो ट्राइ खालामगासिनो दङ नोंथांमोननि बायदि रायलायनो थाखाय बिदिबा नोंथांमोननो दसे उनाव खाखांनायनि उनाव दै दिन्थिगोन खुजिमा खादोंमोन गुफुर नाथाय खुजिमाया बिदैयानो गैया एसेल' फिसा फिसा थेवबो बेखौनो एवना जानांसिगोन दिनै उपाय गैया गैयानोब्ला बहा मोननो बिदिबा दसे उनाव दिन्थिगोन मा मैगं दिंखिया होयो मानो हुआहाय जों दिंखियाहाय मेल्ला जातनि दं दाउ फिन्दा सिंग्रि मानामुनि मानामुनि नरसिं निमगिया आरो खुन्थाइ दं बेखौबो होयोला स्पिड एबा माबो दं नङा बेबो गांनैसो होयो ना बिसिना लेथ्रा